जों साइमानखा जे 2 दिन सिगां त्रिपुरानि सिनि ताकुक सं दिल्लीआव फायै कयेकटा जागायाव बरक दाबो ट्रेनिं खाय दङ जागिरि रक्ति बागै किसा मिस आन्डारस्टेन्डिं मानि बागै वालाय गायजाराव उंलायखा नै गाबोनि ति जों तिनि सिनि दिल्लीनि टीम्स रक सल्यूशन खायनो बागै अर फाइ सपायजाक ओंखाय बाय बाहाय तिनिनियाव जे मेटार्स रकनो बाहाय ताम रक डिसकास खालायखा पहिला जतन सानजा गाहाम जों दिनै थानाय फ्राइडेआव किसा प्रब्लेम जे इन्सिडेन्ट मान खोनावै जों दिल्लीनि एज ए गार्जियन बर'नि गार्जियन फाननांखा ओंखाय जों फायलायखा दिनै आरो बिजिर फायलायखा ओंखाय आरो बिसिङाव जों ग्राउन्ड स्टाडियाव मांखा ओंखाय किसा मिसा जोंनि रायरावनिबो जाया ओंखाना बर'नि जाया ओंखाना ओंखाय जों आबोनो बाहायखा प्रब्लेम न सल्व खायलायनाय आबोनो दै जों सिनियर सार संबो कक सालायखाय को सार सं दंगो ट्रेनार सं दंगो बर'वायबो कक सालायखा ओंखाय सालायमानि बिसिं दै जों गाहामना इम्पेक्ट मांखा ओंखाय माने बिसगांबो जों जाहाथे मतेहाय इन्सिडेन्ट उंयाखै बा तांथं होनै जों बहु खायो आतै दै बार बार तांथं होनै ओंखाय आइ होप जतन सयबायजा गाहाम गोरोंखौनो दंलायनाय होनै ओंखाय जों खाखायो बरक आसे जे बारा खसाल मानि फायो आरो दिल्लीआव जे ट्रेनिं खायनानै बिफाय माने आमो खाम गोरोंखौनो खायखांथं खायबाय मानि बर' जानि जागायाव प्लेसमेन्ट मानथं होनै जों आबोनो जों कम तामाने बिआइ सानोखा बर'नि खानि इसोरनि खानि बिआइ सानो ओंखाय बर'नो किसा सोंनाय दै बर' बाहायखो मा दंगा ब्लाइब्लाइखा हामबायसिन बायन दाबो सिनि फायुं सं नंनियाव भिडिअस न तिनि सारिकनि बिसिं आं खाखायो पुरा 12 लाख तिप्रासा दुखनाय जे दिल्लीआव तंनाय सिनि तिप्रासारक तामो प्रब्लेम मङै कयेक दिन सिगां किसा वालाय गायजांखा ओंखाय आबो रकनो ति सारा 12 लाख तिप्रासारक दुखनाय ओंखाय ताबुक तो सिनि बाय सं हायमा परे सल्यूशन नोंखा नि जों खानाका ओंखाय ताबुक नों तामो गोसारना मुसुंबा तामो कक साना मुसुं अबनो ति जतना ताकुबुक मसारी कहम गायने सार सुनेम सुनबो जतना सारी कहम जतना हम बेरी मारियो ताकुबुक रना जने फायदे नेम कथना का है सार मेन खायदो जों चिन मुकिसा बोलु का मिस्टेक उनका ओ मिस्टेक म जागा बरम जों थाब म जागा बर पैसा बना बन खायो टेक खाबा के सार चिन आरो सल्यूशन से बारे थांगा प्रॉब्लम खाय थांगा ओंखाय चिनि बुरुंखा जों पसे जागोन साबसिन बुरुंखा जों माने फानादो काचा काचा सालायसियानो सल्यूशन जों फायसियानो जों मा सानसिने माने बराबनो ना तम बुजि वान सका सारसं बुजिलिया बा मेन्टेस तम फायगा फायबो जो सामिलिया बरक एकमो जोंना जतनको सुंदि जतन सुमानो आरो सुमानो सा बरक दङ गारो बेसा बरक जों मिस्टेक फायखा ओंगा जों बखावा कलिखा जों रोते तमांगो सिलाय जों थांसिनाय जों वान सलेखा जायखिनो वान सका जोंबो जों जिनि बाबा मा जों रहा जोंना कामखौ जों दिलु थांबो जब खादि जों फायखा जों बाय फायमा जाबा जिनि एक्सिडेन्ट गायसाव मङै थांगा मिस्टेक मङै थांगा आबनो सल्यूशन खादि जाले सिने राव ओंखाय ताबुकले सल्यूशन नों खादा ताम होन दिनै सारसं फाय मोटामोटी सल्यूशन जों खायख्लांखा ओके जिनि स्टुडेन्ट ट्रेनिं स्टुडेन्ट मोटामोटी बखा जे आगो माने आबो किसा सक्सेस मानखा आकु बुखम बिसमा ओके ओंखाय अ भिडिअ न सिनि जत तिप्रा सारक जे त्रिपुराव तंनाय रब ननि गतना न खनाय ब्लाके खा खामजाक बरक न ताम क कसान न मुसुं सल्यूशन नों खा कुनु वाना न करियाव बाहाय कुनु मेसेज कुनु या सु माने मेंटेनेंस ले बिसि जों गथां ले बिसि याबा जिनि सारसं फाय जों ने खामबाय मारि खा जिन खापं बनो लियो जों असु जिन गथां गथं ले या सारसं फाय जों सल्यूशन खायका जों फाय सपायगा तिनि द्वारका सेक्टर 28 जों खानाका लास्ट फ्राइडे सिनि थानी इनफरमेशन सपायमानि जे सिनि त्रिपुरानि प्राय अलमोस्ट अर 50 जना बरक हाय तिप्रा सार खायनानि बागै कायसा ट्रेनिं इन्स्टिट्यूट बर गभर्नमेन्टनि कायसा स्किम ओ जागा बरक सामु खायना बागै तुबजाक मानि फिया कुनु ना कुनु कारणे को मिस अंडरस्टैंडिंग लायमानि बिसिङो किसा वालाय कायजा बुलाय तकलाय इंया फानो किसा वालाय कायजां लायखा गाव वालाय कायजानो खनावै सिनरो जे दिल्लीनि youth rock ni oro SS guardian ngi borok no tini nai phenya haikya tai borok ni je management team rok bai sengkok saman pore joto solution tiklai lei na asuk laiye chaya je inglai mano abono nakat mung sanle mani bisingti
जों ताइसा kaham khai obono salaya khulai solution tu kha haita e tabuk tai kuno wana na kre sini je bororok je hengmani jotono solution on haikya gai tabuk sung joto sini tipra sa phayung song rok bai malai bo sung lake kha sarangka gai obo haino je tripura o borok ni guardian rok tongi tongnai kabangma bong kok rok no khanawi wana jakbo tongmano pia kuno wana na kre borok sung tini mala kya khub kha sarangjak no malai ma pore sung saimangka je problem man joton solution kha haita wana na kre ang borok ni guardian rok no bobon koinen musungo nor ni khawo je dukhu nangni tongmani wana jagi tongmani kirijak tongmani aboro kuno wana na kre sung as guardian nge every time sung borok no naibo tongphane tai solution ni bagi sung tongnai haita hambai